प्रमद बर' सार दुखु मोननो नाङा खोनाबा जाहाथे जोंनि पर्बत जरायाव आदानि कम्पानिखौ रायजो राजाफ्रा गबेक होननानै आखाइ थिखोखाबाय दिनैनि दिनाव आरो मानो बिदि गुरु डाঙৰীয়া আপোনাৰ স্বজাতিৰ মানুহক খেদি লৈ বিটিএডিৰ স্থায়ী বাসিন্দাক খেদি লৈ আপুনি আদানিক আপুনি অমিত শাহক তেল মাৰিবৰ কাৰণে আদানিক মাটি দি যদি কাৰবাক বেঘৰ কৰে তেলা আপোনাকো খুদাই এৰা নহব যে হাগ্ৰমা মহিলাৰ দিনতে বড়ো মানুহবিলাকৰ স্বাধিকাৰৰ প্ৰশ্নটো অলপ তীব্ৰতৰ আছিল আজি প্ৰমোদ বড়ো অহাৰ পাছততো হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ ওচৰত যি ধৰণে চাৰেণ্ডাৰ কৰি দিছে যি ধৰণে প্ৰমোদ বড়ো অহাৰ পাছত আজি দিল্লীৰ ওচৰত দিছপুৰৰ ওচৰত মোৰটো এনেকুৱা লাগে যে প্ৰমোদ বড়োৱে প্ৰত্যেকটো কথা ক'বলৈ অমিত শাহৰ পৰা পাৰমিশন লৈ লয় বড়ো মানুহ এজনক যদি কয় তো অসমীয়া লিখিবই লাগিব জানিবই লাগিব তেতিয়াহে চাকৰি পাবি এটো ভাবো আনডেমক্ৰেটিক এটো সভিনিষ্ট বিটিআৰ নিৰ্বাচন আহি আছে কিবা ৰোল ল'ব আপুনি নাই নলওঁ আপোনালোকে বড়ো মানুহৰ মাজত নিজৰ শাসন ৰাখক বিজেপি কংগ্ৰেছ কাকো সোমাবলৈ নিদিব যি কাজিয়া লাগে নিজৰ ভিতৰত কৰক যি ভাল হয় বেয়া হয় দালালি কৰিলেও নিজৰ ভিতৰত কৰক যি পইচা কিটা বিক্ৰী দিলে যায় সেইকেইটাকে বাহিৰৰ হিমন্তহঁতক খাব নিদিব তো এটিএম বনাবলৈ নিদিব বিটিআৰটো হিমন্তৰ মই অসমবাসী ৰাইজক জনাব খুজিছো যে যেতিয়াই সুযোগ পাওঁ তেতিয়াই বিধানসভাত মই এটা প্ৰস্তাৱ আনিম কোন ডিভাইসত আনো কথাটো পাতি ল'ব লাগিব কোনটো আমাৰ ৰোলত আনিব লাগিব কথাটো পাতি লৈ যে উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম বডুফা আমাৰ বড়ো জাতিৰ পিতৃ উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম बुंनो सानदों जाहाथे जे प्रमद बर' सार दुखु मोननो नाङा खोनाबा आरो बयनिसिमबो आं बेखौनो खावलायहरो जाहाथे जोंनि पर्बत जरायाव आदानि कम्पानिखौ रायजो राजाफ्रा गबेक होननानै आखाइ थिखोखाबाय दिनैनि दिनाव आरो मानो बिदि जोंनि दानि बिटिसिनि चिफ सार प्रमद बर' आङो नोंनिसिम मोनसे खावलायहरनो सानदों आंनि ससियेल मिडिया फेसबुक पेजनि गेजेरजों आङो दिनै क्लियारलि खोथाखौ आं नोंनिसिम बुंहरनो सानदों सार जाहाथे नैबे आदानिनि कम्पानिया जाहाथे जोंनि पर्बत जरायाव गले गले फैबाय थानो नाङा गले गले हाबफैबाय थानो नाङा दालालिनि सायाव खामानि मावनो नाङा जोङो बेखौ रायजो राजाफ्रा दिनै गाज्रि मोननानै रायजो राजाफ्रा दिनैबा आदानि फैगोन नामा गाबोनबो आदानि फैगोन नामा बेफोरखौ बिखायाव गुलुब गुलुब साननाय थाबाय थायो प्रमद सार नोंनिसिम बेनो आंनि खावलायहरनाय जाहाथे जोंनि पर्बत जरानिफ्राय आदानि कम्पानिखौ नोङो बसायनायखौ गोजानाव दोन सार बेनो आंनि खावलायनाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनै लोंहोर लोंहोर बेयाव सामफ्रामबो जों मिटिं जिरायबाय थानो सोलाबा जोङो गायनाय फुनाय दिन दा जोङो टाइमखौ फ्रि हगार जाया आरो पर्बत जरायाव नों मिथिखायो एसे जोंना बिफां लाइफां दं बारि बागान दं बेफोरखौ जों दिनैनि दिनाव नस्थ' खालामनो आदानिनि नामाव जोङो नस्थ' खालामनो सानाखै नोङो बे आदानिनि कम्पानिखौ दिनै जोंनिफ्राय बोखारनानै लांनांगौ आरो नोंखौ जोङो दा सापर्ट होयो मोजां कम्पानि लाबो फिसा फिसौ अबेबा एलपि स्कुलनिफ्राय लानानै एमइ स्कुल हाई स्कुलनिफ्राय लानानै नों बेफोरखौ गायसनफै जोङो गिदिर गिदिरखौ लुबैया जोङो जोंनि गामि एलेखा हिसाबै जोङो गोजान गोजान जायगायाव फिसाफोरखौ फोरोंहैनो दरखार जायो बिनि नामाव एलपि स्कुलनिफ्राय लानानै नोङो स्कुल खुलिफै जोङो आदानिखौ जोङो हगारनो हानाय नङा प्रमद सार बेनो आंनि खावलायनाय आरो रायजो राजाफ्रा जोङो लोंहोर लोंहोर दङ आरो बेल' नङा गोबाङानो दङ आरो जाथाया जुदि जायोब्ला जोङो न'खर सुथि ओंखारनाय जागोन आरोखि बेनो आंनि खावलायहरनाय आरो रायजो राजाफ्रा मा स्टेटमेन्ट होयो नों बेखौ खोनासंबावदो प्रमद सार हाजारखि जाया नोङो बे एलेखायाव जोंनि थिफाय पर्बत जरा एलेखायाव नों बे आदानिखौ बोखारनानै लांनांगौ बेनो आंनि खावलायनाय सार गुरैयै खावलायहरनाय बेनो आंनि